खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिएलनि बुंथिगिरि आरो मावख'गिरिफोरा आसाम बिधान सभायाव दावबायदों। आसाम पुलिसआ आरोबाव सा 16 बांलादेशिफोरखौ दैथायहरफिनबाय। सिसिटवाया सरकारखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ नेवसिनायनि अजद होदों। करिमगन्जआव हाथियार आरो नकल रांजों लोगोसे सानै हमजादों। डिसिपि मृणाल डेकाया बिकास अक्समनि हेंथायै लांखारनाय आरो रां दाबिनायनि केस रेजिस्टार खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोदानै सायख'जानाय बिटिसिएलनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारी आरो बिटिसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा सनिबारखालि आसाम बिधान सभायाव दावबायदों। आसाम बिधान सभाखौ एबा रायजोनि लेजिस्लेटिभ सिस्टेमखौ माबोरै सालायो आरो सामलायो बेखौ गोथौवै नायबिजिरनो आरो बुजिनानै लानो थाखाय बिटिसिएलनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारी आरो बिटिसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा दावबायदों। मख'नो गोनांदि बिटिसिएलनिफ्राय आसाम बिधान सभायाव दावबायनायनि थांखियानो जादों आसाम बिधान सभानि आफादगिरि दाथाय, मावफुंनाय आदब आरो बिफानारि बिफावफोरखौ मोजाङै बुजिनो हानाय, जाहाथे फैबाय थानाय बिटिसि बिधान सभानि थाखाय मोनसे मोजाङै दाजानाय आरो गोहोम गोनां फ्रेमवर्क सोमजिनायाव मदद मोननो हायो। त्रिदिप दैमारी दैदेननायाव थांनाय बिटिसिनि थान्दै हान्जाखौ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया बरायो आरो बिधान सभानि गुबुन गुबुन हाबाफारि आरो मावफुंनाय आदबफोरखौ गेबेङै फोरमायथियो। बिटिसिनि थान्दै हान्जाया गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे आयेन आफादाव बाहायजानाय खुंथायारि दाथाय आरो खामानि मावनायनि आदबफोरखौ बुजिनो थाखायबो सावरायज्लायो। मख'नो गोनांदि बे दावबायनायखौ मोनसे मोजाङै दाफुंजानाय आरो गोहोम गोनां बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्बलि दाफुंनायनि लामायाव मोनसे गोनांथार माइल खुन्थिया महरै नायनाय जादों। बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै आसामाव हाबफैनायनि सन्देह गोनां आरोबाव सा 16 बांलादेशिफोरखौ दैथायहरफिनबाय। आयेन बेरेखायै सिमा बारना हाबफैनाय सा 16 बांलादेशिफोरखौ बांलादेशआव दैथायहरफिनबाय। बेजों लोगोसे आसामाव मियाफाइनि साहस एबा मियाफाइ कि डेरिंआ जाफुंसारनाय नङा होननानै मेसेज होदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बांलादेशिफोरनि मोनसे हान्जाया आयेन बेरेखायै भारत बांलादेश हादरनां सिमाखौ बारना हाबफैनायनि बागै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो गोख्रै संदाननानै आइजो आरो उन्दैसाफोरजों लोगोसे सा 16 बांलादेशिफोरखौ हमनो हायो आरो लोगो लोगो बिसोरखौ बांलादेशआव दैथायहरफिननाय जायो। रिपर्ट बादिब्ला पुलिसनि नायबिजिरनायाव आरो सोंथि सोंनायाव बिसोरनि सासेबो सुबुङा भेलिड डकुमेन्ट दिन्थिनो हायाखैमोन। बबेखानि बांलादेशिफोरनि बै हान्जाजों लोगोसे गुबुन माखासे सुबुङाबो लोब्बा थानो हागौ आरो हादरनां सिमाखौ बारनानै आसामाव हाबफैनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। इन्टारनेशनेल लेन्ड कलिशननि सोद्रोमा आफाद क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम सुंदयै सिसिटवा आरो अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशना आसामनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनिफ्राय रैखाथि होनो हायै आरो गोजोन बर' गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो हायैनि थाखाय रायजो सोरखारनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। सिसिटवानि आफादगिरि मार्कुस बसुमतारीया सनिबारखालि क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल खुंनानै बुङो दि रायजोनि मोन 47 ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हाफोरखौ बायजोनिफ्राय फैनाय ट्राइबेल नङि सुबुंफोरा आवग्रिनानै लाबाय आरो बेनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय होखारनायनि एबा इभिक्सन खालामनायनि बिथोन होसेयावबो दासिमबो बे ओनसोलफोराव होखारनाय खामानिखौ मावफुङाखै। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव थागिबि ट्राइबेलफोरनि लाख लाख बिघा हाखौ ट्राइबेल नङि सुबुंफोरा आयेन बेरेखायै दखल खालामनानै लादों। नाथाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बै हाफोरखौ उदां खालामनायाव आरो लाफिननायाव फेलें जादों होननानैबो मार्कुस बसुमतारीया बुंदों। बेनि अनगायैबो रायजोनि मोन 6 हारिनो एसटि होनायखौ गोख्रों हेंथा खालामो सिसिटवाया। नाथाय थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जायालासे आरो रिजार्भ खथायाव जेबो गोहोम गोग्लैयालासे मोन 6 हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया। थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरखौ संबिजिरारि मोनथायफोरनिफ्राय जानगाराव लाखिनाङा होननानैबो सोरखारखौ खावलायो। मख'नो गोनांदि बर' गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबिजों नबेम्बर दाननि जोबथा समनिफ्राय सोमावसारनायाव बाहागो लागोन होननानैबो सिसिटवानिफ्राय रोखायै फोसावदों। करिमगन्ज जिल्लानि जालालाबाद बाजाराव हाथियार आरो नकल रांजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो करिमगन्ज पुलिसआ सनिबारखालि हर गेजेराव राताबारिनि जालालाबाद बाजाराव सिग्रोमनानै गंसे पिस्तल आरो नकल रांजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय सानै सुबुंखौ निलाम बाजार टलटला गामिनि आबिदुर रहमान 28 बोसोर आरो आनवार हुसेन 29 बोसोर होननानै सिनायथिनो हानाय जादों।
रिपर्ट बादिब्ला पुलिसा बै सानै सुबुंनिफ्राय कान्ट्री मेड गंसे 9mm पिस्तल, ल'ड खालामखानाय थरसे गोगो गुलि आरो नोगोद 48,000 नकल रांनि बिलाइफोरखौ जब्द खालामनाय जायो। बाइकनि सीट सिङाव दोनखुमानाय थासारियाव बोखांनो हायो पिस्तल आरो नकल रांनि बिलाइफोरखौ। बबेखानि हमजानाय सानै सुबुङा नकल रां आरो आयेन बेरेखा हाथियारनि फालांगि खालामग्रा नेटवर्कजों सोमोन्दो थानो हागौ होननानै पुलिसा सन्देह खालामदों। बेनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। डिप्युटी कमिशनार अफ पुलिस मृणाल देखाया बिकास अक्षमनि हेंथायै मोननै गुबुन गुबुन केस थिसनदों। बेनिनो मोनसेया लांखारनाय आरो रां दाबिनायनि दायजों लोब्बा गोनां। बेनि फिथाय महरै पुलिसा बिकास अक्षमखौ बिजिरसालियाव गथायनो बिथांखि लादों आरो जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनो 10 साननि थाखाय कास्टडियाव खावलायनो थांखि लादों। बेनि अनगायैबो बिनि हेंथायै गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव गोबां अजद होनाय जाबाय। बे जाथायाव 883/25 नम्बरनि केसखौ BNS एक्टनि 308(2), 308(5) आरो 3(5) दफानि सिङाव रेजिस्टार खालामो। गुबुन फारसेथिं 1 नबेम्बर खालि दिसपुर पुलिस थानायाव सोमोनांथावै गावखौ गथायनाय बारग' बिर लाचित सेनानि दैदेनगिरि बिकास अक्षमआ दिनै CJM बिजिरसालियाव नुजाथिदोंमोन। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिकास अक्षमआ फालांगिरि राहुल मिश्राखौ लांखारनायनि थाखाय गोबां फन कलनि गेजेरजों सा 10-12 सोद्रोमाफोरनि हानजाजों जयै खामानि मावनो सोमोन्दो लादोंमोन। मावख'गिरिफोरा बेखौबो फोरमायदोंमोन दि आसामनि गोबां पुलिस थानाफोराव बिनि हेंथायै गोबां केसफोर होनाय दं। फैगौ सानफोराव गुबुन पुलिस हानजाफोराबो बिनि कास्टडिनि थाखाय दाबि खालामगोन होनना मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं बेनि सिगां दिसपुर पुलिस थानायाव केस नं 875, 25 रेजिस्टार खालामनाय केसआव भारतीय न्याय संहितानि 3(5), 140(2) आरो 61(2) दफानि सिङाव दायबो दंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।